Hello friends, welcome back to my channel. Let's report to nonton boy cover about it. Thabai. Dini video is a special nanga. Just no for here. Go to Korzum Bwrwi and time spent kalamudeng. Ada Bwrwi zalai zakai no pura zanane dong. Go to Korzum shom monakai nalai. Muzang zapla baina dengna. Berat ada zapna den baba. Monsibu muzang thaya. Gasibu zalai zakai zanang tazuba. Pise kalamne na. Megli langan namba. Babu, tulu menu. Angni onjali logo nोंथांमोन interested दंब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो ना मा होनो लोगो नोंथांमोन नङामोन जालाय जाखाय जाना थाजोबदो माने बिराद इन्जरबो हाबनानै दंसैमोन बिराद इन्जरबो दङ न'आवहाय ओइ फाय बाबा आगैखौ लाना फाय जोंनाथ' मा बाहेराव थांनोबो सम गैया गथ'फोरजोंनो आरो बाहेराव थांना बेफोरबायदि माने ब्लग लाबोनोबो जेबो माबायानो गैया हाग'हैया नङा होमबा बेनिखायनो न'आव जिखिनि जि दङ बेखौ दिन्थिनो नाजादों आरो नङा होमबा दिनै जास्ट माने न'हा जि दङ बेखौनो दिन्थिनोसै आरोना न'आव रावबो गैया आइयाबो बाजार हाथायाव थांदों मार्केटाव बाबा हारसिंसो दङ गथ'फोराबो नै बाबु बाबु आरो नै जोंहानि आब'नि फिसाला हाय गवा हाय दे हाय दे नोंथांमोना माबोरै दङ आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आरो आंबो दासान्दि मोजाङैनो दङ न'नि अबस्था मा जालाय जाखाय जाना थादों न'आ गथ'फोरजोंनो आल्लाखौ हालायाखै आरो जाबस्रांनो बाबु आरो गोरलै सासे आंहा उन्दुना थादों हाथसे अनथावना उन्दुना थादों आयु सना फिसा आयु दायो हारसिङैनो दोङो गथ' साथामखौ आङो दायो नायबाय थानांगौ जादों सासे गोरलैया आंनाव उन्दुगासिनो आरो गिदिरा दायो दोङो आरो सासे उन्दै बाबु हाय sit down जिराय जिराय दे बं खाम दे ओरैनो दे गारि गेलेलाय दे गारि गेले गारिखौ लाबो गेलेबाय था दै मान जालाय जाखाय जानानै थादों जाबनो मोनाखै गथ'फोरजों गेलेबानो नै हिफोरखौबो जाबस्रांनो मोनाखै आयु जालाय जाखाय जाना दं आयु बाइक सालायदो दे बाइक डरेमन मा खालामनो फुथुनाङा डरेमनखौ ना लानो नाङा मा जादों बाबा आपसेट जि मा जादों उन्दुनानै सिखारदों ना सना दोनो मानसि cuma nangka titi bye bye deh थाम्फैयाव दा बुना लालाय गथ'फोरखौ बिराद नायबाय थानांगौ जायोना माहाबा सौदाव सौसि गोलैलाबायगोन खुग्लुबलाबायगोन मोखां आथिं गाराय जागोन ने बाबा नायबाय थानो नांगोन ने बाबा थाबायनाया मोजां हायाखै बाबाया ने आथिङा गायलां जायो दे आबा नैफोराव बिराद बारान्दानिफोरनिफ्राय नै गोलैजानो गिनो ओंखारसै बाबु बेबि